रायजोनि लाख लाख गोरिब नखरा मोननो हागोन 1,30,000 रां। 1 लाख 2 लाख नङा 3 लाख सुबुंफोरा मोननो हागोन 1,30,000 रां। नंगौ, रायजोनि लाख लाख सुबुंफोरा मोनगोन सरकारि रां। गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरा मोननो हागोन सरकारनिफ्राय रां। मिथिनो मोननाय बायदिब्ला 23 मार्च खालि लाख लाख गोरिब नखरफोरा सरकारि रां मोननो हागोन। आरो गिबियाव सरकारा न' लुनायनि थाखाय इनस्टलमेन्ट होगोन। पाक्कानि न' लुनो थाखाय सरकारा 1,30,000 रां होगोन। नोंथांनो सरकारि न' नांगौ नामा? आसामाव साफ्रोमबो सुबुङानो पाक्कानि न'आव थानो मोनगोन। दानिफ्राय नोंथाङा गोरलैयैनो गंसे सरकारि न' मोननो हागोन। सरकारि न'फोरनि सायाव सरकारा गोदान नेम फोसावदों। जुदि नोंथांनाव साखा खबनै गारि दंब्लाबो नोंथाङा गंसे सरकारि न' मोननो हागोन। आरो नोंथांनि दानारि आया 15,000 रांब्लाबो नोंथाङा गंसे सरकारि न' मोननो हागोन। बेजों लोगोसेनो नोंथांनाव 5 बिगा हा दंब्लाबो नोंथाङा बेसेन होनाङै सरकारि न' मोननो हागोन। रायजोनि लाख लाख गोरिब नखरा मोननो हागोन 1,30,000 रां। 1 लाख 2 लाख नङा 3 लाख सुबुंफोरा मोननो हागोन 1,30,000 रां। नंगौ, रायजोनि लाख लाख सुबुंफोरा मोनगोन सरकारि रां। गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरा मोननो हागोन सरकारनिफ्राय रां। मिथिनो मोननाय बायदिब्ला 23 मार्च खालि लाख लाख गोरिब नखरफोरा सरकारि रां मोननो हागोन। आरो गिबियाव सरकारा न' लुनायनि थाखाय इनस्टलमेन्ट होगोन। पाक्कानि न' लुनो थाखाय सरकारा 1,30,000 रां होगोन। नोंथांनो सरकारि न' नांगौ नामा? आसामाव साफ्रोमबो सुबुङानो पाक्कानि न'आव थानो मोनगोन। दानिफ्राय नोंथाङा गोरलैयैनो गंसे सरकारि न' मोननो हागोन। सरकारि न'फोरनि सायाव सरकारा गोदान नेम फोसावदों। जुदि नोंथांनाव साखा खबनै गारि दंब्लाबो नोंथाङा गंसे सरकारि न' मोननो हागोन। आरो नोंथांनि दानारि आया 15,000 रांब्लाबो नोंथाङा गंसे सरकारि न' मोननो हागोन। बेजों लोगोसेनो नोंथांनाव 5 बिगा हा दंब्लाबो नोंथाङा बेसेन होनाङै सरकारि न' मोननो हागोन।